खुलुमबाय नोंथांमोनखौ बै मार्टियासखौ लानानै सोरबाया बावहाय फैनो मोन्थाय गैया बा बे नङा जाया मार्टियास जादों बर' हारिनि थाखाय बावहाय गासै बर' सुबुङानो थांनानै बिबार बावनो मोननायनि मोन्थाय दङ आं सानो सोरबाया दा सानथों जे बियो फैनो मोना बैयो फैनो मोना आनखि बावहाय बांगाल जुंगालफोराबो फैनानै बिबार बावनो हानायनि अधिकार दं खारन बिथांमोनाबो जोंनि बर' सुबुंनि थाखाय बर' हारिनि थाखायसो जिउ गारदों सोरबा आबसुल' नङा सोरबा बिएलटिल' नङा सोरबा एनडिएफबिल' नङा जाया एबसुनि जानानै मुंख्लं जादों जाया एनडिएफबिनि जानानै मार्टियास जादों बिथांमोननि मार्टियासआव बयहाबो थांनानै बिबार बावनो मोननायनि मोन्थाया जों बर' समस्त बर' रायजो राजा बिथांमोना गासिबो अधिकार दं अधिकारा बिनो बिथांमोना जोंनि थाखाय जिउ गारदों जोंनि थाखाय थै जिउ गासैखौबो होजोबदों गावनि न'खर गासैखौबो नागारदों दा आं सानो बिखौ जायफ्रा बुंदों अधिकार गैलायि बा माबा मोनसे गैयि आंनिब्ला बियो जायाखै बिदिखौ होनलायनो नाङा मानो होनना बुङोब्ला होनबाथ' लेभेला खोथाफोरा गाज्रि सेन्सआव जालायगोन आं बै सेन्सआव बुङाखै खोथाखौ सोरनिबा आबसुनि मार्टियासआवबो सोरबा एनडिएफबिया थांनानै बिबार बावहैनांगौ एनडिएफबिनि मार्टियासआवबो बै बिएलटिफ्राबो फैनानै बिबार बावनांगौ मुंख्लं बेफोरखौ इनसाल्ट खालामलायिया मोजां बांद्राय खोथा बिसोरखौ लानानै पलिटिक्स गेलेलायनाया मोजां जाया अयनाय जागोन खारन दिनैहाय साननैसो सिगां जि लेथ्रा खोथा बुंलायबाय थादों बे लेथ्रा खोथा बुंलायबाय थानाय बुंबाय जोब्बाय थांबाय बास माबा मोनसे फार्स्ट टाइमावहाय जाया बुंग्रोदों बिनि फिथाइखौ दिनैहाय मैया दाखालि आरो होनफिनदोंमोन रिपिट दिनै बिनि फिथाइखौ सोरबा सासेयासो ग्रोब मोनदों नाथाय बेफोरखौ सोर बुंनो फोरोंखो पलिटिसियानफोरानोथ' इउपिपिएलआबो बुंनो फोरोंबाय बिपिएफआबो दिनै लेथ्रा रावखौ बुंनो फोरोंबाय नेक्स्ट जेनेरेसन जाया पलिटिकेल हान्जायाव बे लाइनखौसो बुंनो फोरोंलायबाय थानाय जादों दा फोरोंथों दा सोलोंथों दा बुंथों बेफोरबायदि रावखौ आरो बर' रायजो राजाफ्रा पलिटिसियान हान्जा मोननैबो बेफोरबायदि रावखौ बाहायलायिया मोजां बाहायोबा गुबुन एंगेल सोदोबजों गुबुन रावजों बाहायलाय आरो बिथांमोनाबो मानसिसो आरो मुंख्लंखौबो लानानै रावबो पलिटिसियानफोरा रावबो बेफोरबायदि दाफै नोंबो दाफै बैबो दाफै बिदि होनलायनो नाङा आंनि नुनायाव मार्टियासफोरखौ हाजार बार सेलुट हो हाजार बार थां सोरबा बांगालाबो फैना बिबार बावफैथों बावहाय बेफोरखौ वेलकाम खालामनांगौ सोरबा राजबंसि सोरबा हारसा गासैबो भिडिअखौ आं गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।